एडिसी हापांगनि सीएम गरमनां पूर्णचंद्र जमाकिया तेरो फाइसक पाइकिया चिनी आमतली गुलाघाटीनि चिनी एमएलए ऑनरेबल एमएलए गरमनां मानव देबर्मा तेरो फाइसक पाइकिया आमतली गुलाघाटीनि एमडीसी ताइचिनि जमजन पे गजलनि एमडीसी गरमनां गणेश देबर्मा ताइचिनि आटा मसुक देबर्मा ए दोतो चिनी आमसाइनि दोतो चिनी सोशल एक्टिविस्ट पुरा काहाम कोऑपरेट खाइकिया दर्शक दिनि काहाम एन्जॉय खाइकिया चिन नासिक काइसन दंगो मं खाजों चिनी फुटबल मैच दिमाने चिनी रिजन चिनी मैसेज ऑफ गमनो जे चिनी सिक्ला जुबकनो जों बाहायके बसखाने दिनो फिउचार ते उग्रनो जों आप्लिमेन्ट खाइमा उग्रनो बाहायके उत्साह खाइमा खेला दुलानि प्रति चिनी गवनि तेक्सा बाहायके जों आनि हाय रिवाइव खाइमान फि कारण जों साइमनो खरकसा जेराय जारा प्लेयार जारा तमने खेलानो हामजाकनाय बिनि लाइफ खरसा परिबर्तन खाइमानो कारण जों हम कबां चिनी रियल प्रेक्टिकल रुखा जेता गोबां मा फेक्टन मानि बाय दुबुलि दंखानो माय खेला रनि बिसिंतै जों गोबां मजराव बरनो चिन जों रुखा चिनी मेसेज अबनो दंनाय चिनी बर रक बसखाने दिनो चिनी जुबकनो जों दाइबो कांगे प्रोफेशनल खायै बरने लाइफ जों देर जों सासा पखरि माने लुगै अबनो चिनी अबनो चिनी नासिक हामबाय